रायजो राजाफ्रा प्रमोद बर' सारखौ बाख्नायदों जोंनि इउपिपिएल दोलोखौ बाख्नायदों आरो फैबाय थानाय समाव प्रमोद बर' सारानो 2025 सनावबो बिटिआरनि चिफ जानांगौनि थाखाय दिनै बिटिआरनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोनो भट होनो थांगासिनो दं आरो इउपिपिएल दोलोआनो फैगौ 2025 सनावबो फिन आरोबाव सरकार सालायनो थांबाय दं प्रमोद बर'या 2025 सनाव आखो আমার বিটিআর চিফ হবলৈ গৈ আছে কাৰণ আজি বিটিসি বাকিয়ে গম পাইছে বিটিসি অঞ্চলৰ ৰাইজে বুজি পাইছে যে প্ৰমোদ বড়ো থাকিলেহে আমাৰ ল'ৰা ছোৱালীবোৰ চাকৰি পাব আমাৰ যিবিলাক গৰীব মানুহ আছে গৰীব মানুহৰ ল'ৰা ছোৱালীবোৰ ডক্টৰ হ'ব পাৰিব বড়োপা সুপাৰ 50 মিছনৰ দ্বাৰা বিটিআৰ অঞ্চলত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যিবিলাক গৰীব মানুহৰ ল'ৰা ছোৱালী আছে এই সকলক বড়োপা সুপাৰ 50 মিছনৰ দ্বাৰা দিল্লীত আমি ইঞ্জিনিয়াৰ পঢ়িবলৈ পঠাইছো ডক্টৰ পঢ়িবলৈ পঠাইছো এপিএসসি ইউপিএসসি কোচিং দিবলৈ পঠাইছে আৰু বৰ্তমান আমাৰ এই বিটিআৰ অঞ্চলৰ পৰা সুপাৰ 50 দ্বাৰা বহুজন আমাৰ গৰীব ল'ৰা ছোৱালীবোৰ ডক্টৰ হোৱাৰ সপোন দেখিছে ইঞ্জিনিয়াৰ হোৱাৰ সপোন দেখিছে এসএস আইপিএস হোৱাৰ সপোন দেখিছে এই কাৰণে আজি আমার বিটিআর বাকিয়ে বিটিআর অঞ্চলनि रायजो राजाफ्रा प्रमोद बर' बिथांखौ बाख्नायनानै आरोबाव फिन खनसेबाव प्रमोद बर' सारखौनो बिटिआरनि चिफ खालामनांगौनि थाखाय बयबो इउपिपिएल हान्जानि भट होनो थांगासिनो दं बेखायनो आं नैबे ओनसोलनि जोंनि सिलबारि ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोनखौबो गोनो गोथो जायाबालासिनो आरोबाव फिन खनसेबाव इउपिपिएल हान्जानि जाहाथे भट होयो आं बेखौनो खावलायबाय जोबथारनायाव फिन खनसेबाव जोंनि खेबसे स्ल'गान होयो ना होमबा जनानैनो जागोन दे आंनि एबा स्ल'गान इउपिपिएल जिन्दाबाद प्रमोद बर' जिन्दाबाद सुपर कसारी जिन्दाबाद हेलेना सरगियारि जिन्दाबाद मानो होननानै बुङोब्ला बिथांनि जेरै खाम्फा बिथाङाबो जोंनाव दंमोन बिथाङाबो जोंनाव फैबाय लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनानो बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बर' हान्जायाव लोब लोब जइन जागासिनो दङ आरो बिसायख'थिनि खाथि खाथि सफैब्ला आरो बांसिनहाय बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनो जइन जागोन आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनैनि तारिखआव बिपिएफआ 0 जानो थांगासिनो आरो बिथांमोना जिहेतु गावबा गावनि बिथांमोननि लिडार्सफोरखौ सन्मान होनो रोङा जों मिडियायाव नुदों हाग्रामा सार बिथाङा बुंदों इलेक्शनाव जुदि जेनोब्ला सेन्डेलनि माला होनाय जागोन होननानै आं बेखौसो बुंनो नागिरदों जे बिथांनि बिबनां मुनमुन ब्रह्मआ जुदि पर्बतजराव जुदि जेनोब्ला बिथाङा गावनि बिबनांखौ सेन्डेल माला गानहोगोन ना होआ बेयो उननि समाव जोङो नुगासिनो दङ आरो आं बेखौनो बुंदों राजखान्थिनि बेलायाव 19 बोसोर जानायनि उनावनो बयहाबो अधिकारा दङ खिन्थु बेवहाय दा जोङो बुंनो थाङोब्ला दा बिथांमोननि साननाय हनाया जोंनि राजखान्थियाव हयथ' बिथांमोना मिलायना हायाबो जानो हागौ बिथांमोना गावबा गावनि साननो हानायखौ बिथांमोना जइन जागोन बेवहाय सोरबा बिपिएफआनो जा जोंनि इउपिपिएलआनो जा बिथांमोना गावबा गावनि संगठननि खामानिखौ बिथांमोना मावगासिनो दङ बेवहाय जोंबो बिथांमोनखौ फर्स होनो हाया दा गोबां बिथिङाव बिपिएफनि मानसिफोरा एबसुखौ बुंदों जे एबसुआ जोंनि इउपिपिएलजों लोब्बा दं होननानै दा आं बे बाथ्रायाव बुंनो नागिरदों जिहेतु गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि इउपिपिएल सरकारा फैदों बिनि जनाकी ब्रह्म डांगरियानि बिथांमोना सरकार सालायबोनाय समाव बिथांमोनखौबो बे आगोलनिफ्रायनो आन्दलन समनिफ्रायनो एबसुफ्रा दङ आरो बेवहाय दा जोंनि इउपिपिएल हान्जाखौ लानानै जुदि बिथांमोना जुदि आं बेखौनो बुंनो नागिरदों बिथांमोना माने ओरैबायदि जादों बिथांमोना रावखौबो सन्मान होनो रोङा एबसुआनो जा जियानो जा बिथांमोना रावखौबो सन्मान होनो रोङा जायनि थाखाय दिनैनि दिनाव जोंनि इउपिपिएल हान्जाखौ गोबाङानो खालामदों बेवहाय बिथांमोना गिनानैसो एबसुखौ बेबायदि